हा फाननानै फिसालाखौ IAS अफिसार खालामनो हादों। थारैनो सोमोनांथाव। सासे बिफाया हा फानना गावनि फिसालाखौ UPSC कचिं होना खेबसेयावनो IAS अफिसार खालामनो हादों। IAS अफिसार जानो थाखाय जोंनि हादराव लाख लाख फरायसाफोरा UPSC आनजादखौ होयो। नाथाय बेनि गेजेराव 100 निफ्राय 150 फरायसाफोराल' एबा बेनिफ्रायबो खमसिन फरायसाफोराल' बे आनजादखौ उथ्रिनो हायो। नाथाय हा फाननानै UPSC कचिं लाना खेबसेयावनो IAS अफिसार जानो हादों सासे सुबुङा। बे जाथायानो जादों उत्तर प्रदेशनि बानारसआव। बे सुबुंनि मुंखौ गबिन्द जयसल होननानै मिथिनो मोननाय जादों। गबिन्द जयसलनि बिफाया रिक्सा सालायोमोन। गबिन्द जयसला नखराव गोरिबब्लाबो जोबोद खस्थयै फरायनानै फरायसालिमासिम फरायनायखौ जाफुंसारनो हादोंमोन। बेनि उनाव बिफाया फिसालानि IAS जानो सिमां सुजुनायखौ नुनानै न'नि हाखौ 30,000 राङाव फाननानै फिसालाखौ दिल्लीयाव UPSCनि कचिं लानो थाखाय दैथायहरनाय जायो। आरो बेबादिनो 24 बोसोर बैसोआवनो गबिन्द जयसला गिबि खेब UPSC आनजाद होनायावनो 48 रेंकआव UPSC आनजादखौ उथ्रिनो हायो आरो IAS अफिसार जानो हायो। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशेल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशेल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशेल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशेल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553188 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।